खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। आसाम अरुणाचल सीमायाव गुलि गावनाय जाथाय। दुथांफोरनि गुलि गावनायाव सासे बर' सुबुङा गोब्राबै जोखोम जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। अरुणाचल प्रदेशनि सासे सुबुङा आसामनि सासे बर' सुबुंखौ .22 राइफलजों गुलि गावदों होननानै मोनथिनो मोनदों। गहपुर हालामनि सिङाव थानाय अरुणाचल आसाम सीमानि हलंगी दालां लांदांफारा गामिनि साखाथियाव अरुणाचलनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव बे गिख्रंथाव जाथाया जादों होननानै मोनथिनो मोनदों। आसाम आरो अरुणाचल सीमायाव गुलि गावनाय जाथायाव थांनाय सानखालि प्रिमसुन बसुमतारी मुंनि सासे सुबुङा अरुणाचलनि दुथां सुबुंनि आखायाव उदैयाव गुलि नाङो। थारैनो अरुणाचलनि दुथां सुबुंफोरा आसाम आरो अरुणाचल सीमा ओनसोलाव फैना गुलि गावनाय आरो फायारिं होनाय जाथायखौ खनले जों खोनानो मोनबाय थायो। आथिखालाव आसाम सरकार आरो अरुणाचल सरकारा बेनि सायाव मा राहा लागोन बेयो मोनसे सोंथि जानानै फैदों। थांनाय सानखालि चिरां जिल्लानि बेंटल गेटनि राजा लामायाव ट्राकनि जाब्रबथाय जादों होननानै मिथिनो मोनदों। सालायग्राया ट्राकखौ सामलायनो हायैयाव राजा लामानि डिभाइडारनि फांसे दंफाङाव सौग्रावनानै बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोनदों। ट्राकआ गुवाहाटी फारसे थांबाय थादोंमोन आरो बे समावनो बे जाथाया सोमजिखाङो। थांनाय सानखालि बाक्सा जिल्लानि बागानपारायाव बाक्सा जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादा खौरांगिरि मेल जथुमदोंमोन। बागानपारा मण्डल बिजेपिनि बारग' आफादगिरि भिक्ट'रिया मेधिनि ट्राइबेल फोरमान बिलाइनि बिथिङाव रोखा खेंफोरथि होदों फरायसा आफादा। भिक्ट'रिया मेधिनि आगुनि बंस'आ कच राजबंसि हारिनिनो होनना फोरमायथिदों। मदाहि सनमिलिनि दाबि खालामनायखौ नेवसिगारदों। नंखाय फोरमान बिलाइजों भिक्ट'रिया मेधिया गावखौ ट्राइबेल फोरमान होनो नागिरनायनि फारसे फरायसा आफादा अजद होदों। बे बिथिङाव बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो ट्राइबेल संघखौ नायबिजिरनो दाबि खालामदों कच राजबंसि फरायसा आफादा। थांनाय सानखालि खौसेथि बर' सुबुं आफाद एबा UBPOनि 13थि गायसनथाइ सानमोन। 2014 मायथाइनि 18 जुलाइआव सिमेन्ट-सापरियाव खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम मोनदोंमोन। थांनाय सानखालि खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 13थि गायसनथाइ सानखौ गुवाहाटी नोगोरनि बिष्णु प्रसाद राभा भवन गसाला मालिगावआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै मन्त्रि ड रेनुस भेगुआ BKWSCनि गामि सोसननाया 98% आबुं जाफुंबाय आरो आद्रा थानाय माखासे गामिखौ लानानै 20 जुलाइआव रायलायनाय जागोन होननानै रोखा बुंथिनानै होदों। गुवाहाटी नोगोरमानि पुलिसआ सनम वांचुकनि सावगारि आखिग्रा सानै लाइमोनफोरखौ खाबाय होननानै मोनथिनो मोनदों। गनायथि गैयालासिनो बे सानै सुबुंफोरा ज्योति विष्णु हादरनाङारि कला मन्दिरनि खाथियाव थानाय वालआव वांचुकनि सावगारि आखिदोंमोन। पुलिसआ डिब्रुगड़नि नकुल मिलि आरो गुवाहाटीनि दक्षिगावनि गौरब सिंहखौ हमनो हादों होननानै मोनथिनो मोनदों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि फिसा पिंकी बसुमतारीया मिस इउनिभार्स इन्डिया बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय थांनाय सानखालि न'निफ्राय ओंखारलांबाय होननानै मोनथिनो मोनदों। 18 जुलाइनिफ्राय 29 आगस्तसिम हादरनि जयपुर, बेंगालुरु, दिल्ली आरो मुम्बाइआव जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डिया बादायलायनायाव आसाम आरो बड'लेण्डखौ दैदेनगोन। पिंकी बसुमतारीया मिस इउनिभार्स आसामनि स्टेट डाइरेक्टर आरो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि गायसनगिरि जायख्लं बसुमतारीया BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि मावफुं सोद्रोमाफोरखौ हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावहरदों।